बोलो हो नै जोंहा दाउ बिमा सिथारदों बरिया गिदिरखा नोगोर मेजेम दंखायो दे मोजां थिखो मा आखाइजों दांथुमजोबखो दिन्दां दिन्दां थिखो दे गोजौजों नायलाय मेजेमा आलासि फैगोन दे जोंहा बेखायनो दाउ सिथारबाय दाउ बिमाखौनो माजों जानाय जायो आला दाउ बिमायानो बारा जाबाय आरो दाउलाखौ मोनासै दाउला बेरहा दं मेरला दाउला बेरहाबो बारा जाबाय दिखाने के लिए देखो नीचे रखो ना नीचे हाँ नीचे रे भाई इतना ऊपर हाँ आयै आयै जा मेजेमखा दाउ बिमाया लुगैनो नाङा दे नोंसोरो ओरैबादि मोजांखा नै लोगोफोर ओंख्रि खि ओंख्रि अमा एम्फौ ओरैबायदि आदायाव एम्फौखौ आधा केजि लाबोदों ओरैबायदि एम्फौ गिदिर गिदिरलै एम्फौआ आधा केजि ओमफ्राय अमाखौबो जि सासिनदां मैथा लाबोबाय नै माजों संनाय जायो गाइखेर एसे लाबोबाय अमाखौ नै दै गुदुङाव सेव सेव होथारनोसै औ दै गुदुङाव आराम रुनानै एसे फोरानस्रोनोसै गोथांबाथाय मेनल'ल' मोनजायोना फोरानस्रोना आराम अखा दोमैनायाव गुदुं गुदुं जानोसै लोगोफोरा आंहा बिदा बिबाजै फंबाय बिबोनां बोराय बुरै फैनो नागिरदों गथ'फोर बियानै साब्रै फंबाय बिदा आलासि जानो लिंहरदों आङो गोबावथारसो फैया बेखायनो एसे मोखां नायलायनोसैलाय नै लोगोफोर अमा फोरानसै गुसुआव अमा फोराननानै जानायनि मजायानो बेलेग लोगोफोर लगे लगे खाय नैबेहाय दाउआ बिमा नालाय ओमफ्राय बेखायनो एसे कुकाराव रुना लाबाय एम्फौजों मैथाजों संसै नै आराम बानलु सामब्राम होनानै रुखादों दाउ बिमाना बिराद मेजेमखामोन आराम गुरै जाखाबाय बैसो जाबाय नालाय दाउआबो बेखायनो कुकाराव एसे होनानै लाबाय आं एम्फौ जिरनोसै एम्फौ सायनोसै मैथाजों जागोन नै मैथा फिथाइजों एम्फौजों अमा गोरान लोगोफोर अमा गोरान फोरानबायबो संबायबो नै मुला बेदर न'नि मुला बेदर रायखस मुला गरनैसो होनोसै मेजेम माबानायनि खोबनायनि एम्फौ लोगोफोर एम्फौ अन उरनोसै लोगोफोर नै मादैया अन उरबाय अनलायाबो आराम जाखानायसो गथाबो जास्लाबनो मोनला दै गुदुंजों लागायखाबाय अनलाखौ खारै होनसै नै लोगोफोर अनलाया जि मोजां गोदौबाय
मोनबाय नै लोगोफोर आंना अनलाजों दाउजोंआ बिराद गोथाव जाखाबाय टेस्ट खालामजोब्बाय खांबाय ओंख्रिखौ एम्फौखौ माखासे खांनानै दोनबाय आं फ्रायथ' नङा ग्रेभि ओमफ्राय मैथाजों एसे एरग्लिबावबाय मोनबाय नै आंना अमाया दुन्दिया सामब्राम होबाय एसे रानहोबावनो खांसै आलारखौ खिन्थु नुखाथाराहाय गोसोम नुबाय साराया आयरनाव संलायबाय नालाय हेल' सोनाफोर जानोसै मादैया ओंख्रिया नै एम्फौ ओमफ्राय अमा एसे लाबाय अनला दाउ अनला दाउ लोगोफोर एकदम लखब सावजोब्बाय ओरैबादि ओंखाम उखैगोना गुसुथार दिनै बोथोरा नालासो सोनो मोनखायो माबा गोरान ओमफ्राय आलासि फैदोंमोन लोगोफोर खोन्थालायासै आङो आलासिफोरखौ सोरबा सोरबा ओंखारनो बायोना गाज्रिबा बेखौनो दिखायासै आं एम्फौजों मैथाजों बिराद गोबाव नोंना बे बानलुआ गोदै गोसा जि गोथाव दाउ बेदरखौ बारा लासै आं दहायबो जाबायना अनला ओंख्रि होनबाथाय बिराद गोथाव मोनो आं दाउदैखौ गोसोखांदों ओंखाम जागाले बेवाइखौ डाइलग होनायखौ गावना हिनजावा माबा अन्थाइ गुफुरखौनो थिं गुफुर होननानै गावनाव थांदोंनो ओमफ्राय दा थांबायनो गैया जाहैदों डाइलगा नोगोद डाइलग रोंगौ बे दाउरेबाबो बेदर बेदर आदै थाबथानोसै दै लानोबो दं थाबथा थांसै
무슨 Udah mana main dia? Saya ni. 터이네 저거 봐. Dong. 너희 공주가 나를 그 코로 갔어 봐. 응, không có chọn cái chọn các bạn. Mà là sợ lâu cho mình dán ra. Câu có một con hoa bả lại. songbai songbai gì miệng bây giờ. chẳng 거야.